गोथार हाबाफारियाव जों नैबे ओनसोलाव थानाय माखासे गामिनि बे गावबुरा नेहाथारि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै लाइजाम होदोंमोन। दा बेनिनो जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों नलबारि गामिनि गावबुरा मामा गेदेर रत्नेश्वर नार्जारी बिथांखौ जों सिनाखि लानि आरो जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनाय खालामनाय गोजोन्थों। बिथाङा जोंनि हाबाफारियाव फैनानै जोंखौ थुलुंगा होफैनायनि थाखाय बिथांसिम साबायखर बावो। दा बे समाव आं सार जोंनिनो आलासि हिसाबै नुजाफैनो हादों बे समस्तिनिनो MCLA मानव गेदेर धनेस्वर गयारी बिथांखौबो दिनैनि बे गोथार बुब्लियाव फंनैसो बिबुंथि लाखिनो आं गोसो गोथारै खावलायबाय। गिबियाव दबासिनि जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ खुलुमनाय थाबाय। आसा खालामदों दिनै नोंथांमोना फुंनि गेजेरावनो फैनानै जोंनि बे बावखुंग्रि हालामाव हाजोआव फैनानै जे सान्थिनि थाखाय गावनि देशनि थाखाय भबिष्यतनि थाखाय जे प्रार्थना खालामदों बे प्रार्थनानि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जेब्लाबो सान्थि फैदों आं बेखौ आसा खालामदों। जोंनि बे बावखुंग्रि हाजो गाखोनाय नियमनि बाथ्राखौथ' जोंहा आगोलनि डेपुटि चिफ बिथाङानो बुंलांबाय। बेयो परम्परा, जों जोनोम जायैनि आवगायनिफ्रायनो गाखोखायो। गाखै दाना देरसिन जाबाय, दाना फेस्टिभेल हिसाबै जाबाय। बे फेस्टिभेल हिसाबै जानायाव आं नुदों बावहायनो बाथौ धर्म सोरबा फुजा खालामफैयो। ओमफ्राय सोंदोंमोन आं जोंनि ओनसोलनि बाथौ धर्मफोरनि दाग्राफोरनि मानसिफोरनाव बे जोंनि नङालै दरखा सोंदों। ओमफ्राय जोंहा कमप्लिट जाबाय, धर्मआबो आलादा आलादा थाबायना। बे जोंनि एरियानि जाय बाथौ सिबियारि बिथांमोना नुबाय बावहाय बाथौ सिबिनायजों मिलियाखै, दस्राजों मिलिदों नामा। दा हयथ' नोंथांमोनखौबो नुवाखै आं बाहाय सोर सिबिफैयो, खिन्थु बैसागनि 1 तारिखआव फैयोना संक्रान्तियाव फैयोना हाजो गाखोनाय दिनाव। खिन्थु जोंनि बे खोलाहानिया जेराव बै बुलानदुबियाव हेड कवार्टार दंना साउथ क'क्राझार आन्सलिक बाथौ, बिसोरखौ नुवाखै आं। ओमफ्राय कनफिउजन जादों आरो नंगौना नङा। एखमबा जोंना धर्मआबो सोलाय सोल' जाबाय नामा। आं दिनै मिथिबाय नोंथांमोनानो फैयो। आसा खालामदों बोसोरफ्रोमबो फैनाय जेरै बैसाग मासाव संक्रान्तियाव फैयो, थिग माग बिहुआवबो फैनानै बे दमासियावबो नोंथांमोना अराय सान्थिनि थाखाय प्रार्थना खालामफैयो, आर'ज गाबफैयो। बेखौनो खावलायबाय। आरो लोगो लोगो जोंनि बे एनभाइरनमेन्ट बावखुंग्रिखौ फैनानै जोंनि ओनसोलाव प्रार्थना खालामनानै सान्थि लाबोयो। आं नोंथांमोनखौ बयबो खावलायनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बायबिजिरदों। साबायखर जासि बिथांनि MCLA फोसाबनानै गासिबो बावनाय माबायावसो सोलायदों। गासिबो नियम खान्थिफोरा एखेयानो दं। बे नियम खान्थिखौ एखे लाखिनानै जों माखासे बावनायनि बेलानि एसे सोलाय सोल' खालामनानै दुलाराय बाथौ गौथुम दानाय जादों। बे दुलाराय बाथौ गौथुमनि नेम खान्थिजोंनो जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव थाब बे टाउनाव जों माने हयथ' 5 बोसोरसो जादोंमोन बारबाय। आंहा एक्जाक्ट गोसोआव गैला, बावबाय। गथे दुलाराय बाथौ गौथुमनि नेमजों जों बे सिबियो। बेखायनो कनफिउसन जानाङा। माने बेयाव जों माने आंनिब्लाबो इसोरखौ सिबिनाय एबा बावनाय समाव नै बिखौ होथारनांगौ बे थानाङा। माने आसोल इसोरखौ सिबिनायनि इसोरखौ मोननायनि लामायानो गोसो गोरबो बावनानै सिबिनो हाब्लासो मोनो होननानै आं फोथायो। खारन मुवा बेसाद होनानैनो जुदि इसोरखौ मोनोब्ला हयथ' बे इसोरखौ रां रुफा गोनां थाखा फैसा गोनाङा मोजां मुवा बेसाद होनानै इसोरखौ लाहोनो।
बेखायनो आंनि फोथायनाय इसोरखौ मोननोब्ला बावनाय मुवा एबा जिराद बेसाद बा जेखि मेटेरियेल होनानै मोना इसोरखौ मोननोब्ला गोसो गोरबो बावसोमनानै जा मोनो बेखौ होनानै फोजोबजानो मोनगोन होननानै आंनि फोथायनाय दं। दा दिनै जिहेतु मागो फोरबोनि सोमोन्दै एसे बुंब्ला गाहाम जागोन सानबाय। बिदि मानसिफ्रा बायाखैब्ला जों मागो फोरबोखौ एसे मिथिनो लानायाबो गाहाम दं। मा होनो? बे मागो फोरबोआ एक्सुवेलि बिगियानजों बिराद सोमोन्दो दं। जों मागो फोरबोखौ ओरैनो फालिदों जाला लोंग्रानि थाखाय। जोंहा बिगियानजों सोमोन्दो थानाय मोनसे बे फोरबो। जोंथ' मिथिखागौ बर' हारिया गोदो गोदायनिफ्राय आबादजों जेब्ला माने आबाद मावनानै जानो रोंबोदों मोनसे दाबसे जायगायाव थानानै जेब्ला आबाद मावनानै जानो रोंबोदों बे समनिफ्रायनो बोथोरजों लोब्बा लाखिनानै जों इसोरखौ सिबिनाय जों मोनबोदों आरो मोनखागौबो बोथोरजों। दा बिदिनो जोंनि साननो गोरोंफ्रा बे जोंनि बोसोराव फालिनाय गासैखौ लाजोबा नङा माखासे गोनां जों फालिबोनाय बे हाबाफारिखौ जों लादों। बेनि गेजेराव जोंना दुलाराय बाथौ गौथुमा मोनबाखौ बिथा खालामदों, मोनबा फोरबो। जेरै बे फोरबोआ जाबाय बैसाग दाननि 1 बिथांखियाव फालिनाय जायखौ जों बैसागु फोरबो होनो। नैथियाव जों माने आवसिया फोरबोआ जाबाय माने आसार मासनि 7निफ्राय 10सिम माने बैसुमुथिया सि सुयो एबा सि सुनाय दङ बे समखौ नोजोर बोनानै जों बेखौ बे मोनसे आवसिया फोरबो लादों। बेनि उनाव माइ गायनायाव जेब्ला माइआ बिथराय जानो हमो, फिथाइ थायनो हमो, अब्ला बेयाव बे माइ आबादा जाहाथे मोजां जायो, माइनि बे बिथराय खानाया जाहाथे एम्फौ एनला बायदि जिब जुनारा नस्थ' खालामनो हाया, बेनि थाखायनो जों खाथि गासा फोरबो महरै जों बेखौ फालिदों। आरो ब्रैथियाव जाबाय जेब्ला जों माइ आबादखौ मावै दाङै माने ओंखाम महर मोनो, बेखौ फालिनो थाखाय जों आघोन दाननि 9 बिथांखियाव आघोन दाननि 9 अक्ट'खालि जों बे फोरबोखौ आरो नै लास्ट फोरबो जेखौ मागो फोरबो, बे मागो फोरबोखौबो जों लादों। बाखि जों गेजेराव दं बे नांगोल जांख्रा दं, हाल एवजेननाय बेफोरबो जोंनाव दंब्लाबो जों बे फोरबोखौ लायाखिसै आरो बेखौ जाजेरै ओरैनो फालियो। दा दिनै जे जों मागो फोरबो फालिदों, बे मागो फोरबोखौ बयबो मिथिखागौ जों मागो फोरबोआव रंजायै जायो। खिन्थु जोंहा नैबे 1992 मायथाइनि 16 नभेम्बर खालिनिफ्राय जेब्ला जोंहा दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे आफाद दानानै लानो हाबाय, बे आफादा मोनसे स' खालामनानै बे मोनबा फोरबोखौ लादों आरो दिनै मागो फोरबो। मागो फोरबोखौ लानायनि बिराद ओंथि भरा जोंनाव बिगियानजोंबो सोमोन्दो हाबनानै थानायखौ जों नुदों, माने बिजिरनानै बा मोनदों। आं बेनिखौ एसे बुङोब्ला मोजां जागोन होननानै सानो। खालि जों फोरबोखौल' फालिब्ला जाया, एसे मोन्दांथिया जोंनाव थानांगोन। थारमाने आं मोनबोनायाव उन्दैनिफ्राय दासिम मोनबोनायाव गोदो गोदाय जोंहा नैबे दुलाराय बाथौ गायसनजानायनि सिगां जोंहा बे मागो दानाव गासै रुवाथि दाहोनाया गयोमोन, गासै रुवाथि दाहोनाखौ माने हगारनांगौमोन। बेखायनो बे रुवाथि दाहोनाया जिहेतु आबादखौ मावनानै गावसोरनि आखाइजोंनो मावनानै आबादखौ जिहेतु सासे माहाजोननो दैखांनानै होबाय, बे गावसोर मावनाय आबादखौ जाहाथे बिसोरबो बायदि माइरंनि जानाय जामुं बिसोरबो मोनजालाङो, बेनि थाखायनो आयजन खालायो। बे माने फोरबो हिसाबै गावनि संक्रान्ति खालि हर थालायनानै दाहोना रुवाथि ज' ज' हर थालायनानै सिगां बिदिनो संलायनानै जायोमोन। थिग बिदिनो उनाव बेजोंनो जों माखासे न'खरनि मानसिफ्राबो बा मालिकफोराबो बाहागो लाफानानै उनाव बे एसे गिदिर जालांबाय। लासै जों बेखौ मावलांबाय।
जों बेयाव बै समावनो मोनसे नियम दं जों बेलागुर लुनाय आरो बे बेलागुर लुनानै जों बेलागुर सावो बेलागुरखौ जों सावा खिन्थु गोथार दुगैलायनानैसो सावनाय जोंहा गोदोनिफ्राय हुदा दङ आरो बेलागुरखौ जे दुगैलायनानै सावनाय गोबां ओंथि बारा हाबनानै दं आं बारा ओरैखौ साननानै मिथिखाबाय दमासिफोरखौ जोंहा नैबे दमासि फोरबो जानाय लोगो संक्रान्ति थारमाने पुस मासनि जोबथायाव बै समाव जोंहा मा न'खरनि गासैबो बिफां गय बिफां खान्थाल बिफां थाइजौ बिफाङानो जा गलि न'खरनि माइ बाख्रिफोरखौ लिरनाय जोंहा हुदा दं आरो बै गय बिफांफ्राव माबाजों मा होनो नारेंखल जिगाबजों ओरै खालामनानै खानाय मोनसे दं बेखौ खानाया ओरैनो साधारन खायाखै जों सानदोंसो ओरैनो साधारन खारनखौ जों नै दासो बिजिरनानै गेदेर गोलावनिफ्राय बिजिरलांनाय लिरलांनाय बुंलांनायखौ खोनानानैसो जों दा मोनदांनो हायो नोंथांमोनहा मिथिगौ बिगियाना नैबे बुहुमखौ मोननै खावहांखौ रानदों रायजोआरिखा होननानै मोनसे साननायजों बोनानै लादों बे बोनानै लानायनि साहा बाहागो सा खाव माने सा मिरु खोला मिरु होननानै रानदों जों नैबे बिगियानारि नोजोरजों नायोब्ला बेखौ थारमाने बे बुहुमाथ' गिदिङा माबाया जेब्ला गिदिङै माने गिदिङै जेब्ला नैबे पुस मासनि लास्टआवनो बे जोबथा खोला मिरुआव सहैयो संक्रान्ति होनो जोबथा खोला मिरुआव सहैयो आरो बे समाव सबसे गुसु जाहैदों जोंना बे दा बे सा सानजा भारतनि बे एरियाया बोथोरजों नायनानै थारमाने खोलाथिं माने एकदम पुस मासनि लास्टआवनो जोबथाहैयो बे गिदिंनाया बिनिफ्राय लासैनो ओरै साथिं ओरै गिदिंलांफिनसिगोन दावगालांफिनसिगोन बेखायनो जे बे जिब जुनार माबाफ्रा मा होनो बेखौ जों माखासे भाइरास थायो बे जिबख्रि जोंनि आबादखौ खथि खालामग्रा बा जोंनो खथि खालामग्रा बे जिबख्रियाथ' बिराद सेन्सिटिभ बिसोर बे गुसु समाव हा सिङाव बांसिन थायो जाहैदों हायाव गोजौनि थायो बिसोर गोजौआव दावखोयो खिन्थु नैबे पुस मासनि उनाव जिहेतु बे बुहुमा उल्था गिदिंफिनसिगोन अरानि जाहैसिगोन लासै लासैनो बेखायनो मागो दाननि 1 तारिख मोननाय लोगो लोगो बे बिदुं मोननाय लोगो लोगो बे जिबख्रिया हानिफ्राय माने गोजौआव सिखारो गोजौआव सिखारनानै बे गोजौआव सिखारनाया जाहाथे जोंनि बे आबादखौ गय बिफां खान्थाल बिफांनि बे फिथाइ थायनायखौ नस्थ' खालामनाया बिनि थाखायसो जों बेखौ फानो जाहैदों ओमफ्राय जों जिगाब फाननानै दोनो जाहाथे बे जिगाबावनो बे जिबख्रिया माने भाइरासआ नांथानानै थानानै बैसिम सहैया फिथाइसिम सहैया जाहाथे नस्थ' खालामा आरो जिबख्रिनि आयुआथ' बारा गोबाव नङा बेयाव थानायावनो बे थैयो जाहैदों आरो जोंहासो जों जे बेलागुर सावो बे पुस मासनि लास्टनि माने सोरांनायनि सिगां माने अखानायैब्लानो माबा जाबाय आरो बे माग दान जाबाय बे समाव जे जों सावो बे माबाखौ नै बेफोरखौ नस्थ' खालामनो थाखाय बेफोर जोंनि खहा खालामनो हानाय माखासे जिबख्रिफोर बे भाइरासफोरखौ बिजानुफोरखौ नस्थ' खालामनो थाखायनो बे बेलागुरखौ सावो आरो बेलागुर सावब्ला बे जिबख्रिफ्रा बेयाव बारस'नानै थैयो जाहैदों माने हयथ' 70% जोंनि एरियायाव थानाय बे बेलागुर सावनायाव बे जिबख्रिफ्रा नस्थ' जायो जायनि थाखाय जोंनि बे आबादफोरा माने खहा जाया होननानै जों दा फोथायो आरो बेखायनो जोंनि बे मागो फोरबो फालिनाया साधारन नङा आरो बिगियानजों लोब्बा गोनांसो माने ओरैनो फालिनो होननानै जों फालिनांगौ बिराद बिगियाना हाबसोनांगौ बेखायनो जों जे बर'आ जे गोदोनिफ्रायनो बिगियानजों लोब्बा थानाय बिदि फोरबो जे फालिबोनो हादों बे जोंनि थाखाय बिराद गोग्गाथाव होननानै जोंनि गेदेमाफोरा गोरों गोराफोरा जेबो फोरबोखौ जों लाखिनानै होलांदों बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बेखायनो जों दा जिहेतु बुजिनो हानाय जाजोबबाय साफ्रोमबो रोंजोब्बाय बेखायनो जों बे फोरबोखौ जों अरायबो गोजोर लाखिनो हानाया साफ्रोमबो जों बर' हारिनि
दायित्व होननानै जों सानो आरो बेखायनो जों बेखौ फालिलांबाय थानो हायोब्ला मोजां जों गोबाव जाबाय बाराखौ बुंला होनबाथ' लावो एसेयावनो आं दोनबाय दा जोंहा